आसामनि रायजो बेंगिरिनि बिथोनाव हादरारि साबायखर आरो जाग्रता योजनाजों लोब्बा लाखिनानै सांग्रांथि मेल खुंदों। चिरांनि बिजनी उलुबारी गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव बङाइगाव जिल्ला सैनिक वेलफेयार अफिसारनि बानजायनायाव आरो उलुबारी आन्चलिक एक्स सार्भिसमेन एस'सिएशननि हेफाजाबाव सांग्रांथि मेलखौ खुंफुंदों। फरायसाफोरखौ लानानै खुंनाय मेलाव फरायसाफोरा जेब्लाबो आब्रुथि नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनांगौ, हाबा मावनांगौ समाव हाबा मावनांगौ, माहि आखु दानांगौ होननानै बोसोन होनाय जायो। बेनि अनगायैबो रौनिया हान्जायाव हाबा मावनाया बिगियानजों सोमोन्दो गोनां। बेनि थाखाय रौनिया हान्जायाव हाबा मावनो सोलोंथाइनि गोनां होननानैबो बुंथियो बे मेलाव। बे हाबाफारियाव फरायसालिनि 13 फोरोंगिरि, बङाइगाव जिल्ला सैनिक वेलफेयार अफिसारनि मावख'गिरि केप्टेन हरेन्द्र चन्द्र दास, उलुबारी आन्चलिक एक्स सार्भिसमेन एस'सिएशननि नेहाथारि तुलस्वर राय, लोगो नेहाथारि प्रदीप कुमार राय, उलुबारी गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं इन्द्र मोहन दैमारीजों लोगोसे फरायसालिनि गोबां फरायसाफोरा बाहागो लायो। नमस्कार। प्रथमते আজি আপোনালোকৰ চেনেললৈ আমি নমস্কাৰ জনাইছোঁ। আজি আমি আমাৰ অসমৰ ৰাজ্যপালৰ নিৰ্দেশ মৰ্মে ৰাষ্ট্ৰীয় কৃতজ্ঞতা এবং জাগ্ৰতা যি আঁচনি, সেই আঁচনি উলুবাৰী উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ত আহি বঙাইগাঁও জিলা সৈনিক ৱেলফেয়াৰ অফিচাৰৰ উদ্যোগত আৰু উলুবাৰী প্ৰাক্তন সৈনিক সন্থাৰ সহযোগিতাত আজি ইয়াতে আমি এই অনুষ্ঠানটো অনুষ্ঠিত কৰা হয়। আৰু অনুষ্ঠানত ইয়াৰে স্কুলৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আমি যিখিনি আমাৰ যাগো আঁচনিত আমাক যিখিনি নিৰ্দেশনা দিয়া আছে, সেই নিৰ্দেশনা মৰ্মে ল'ৰা ছোৱালীসকলক ডিচিপ্লিনৰ পৰা আৰম্ভ কৰি গোটেই জীৱনত কেনেকৈ ভালদৰে চলিব লাগে আৰু আগন্তুক সৈনিকত ভৰ্তি হোৱাৰ বাবে কিখিনি লেখা পঢ়া হওক বা শাৰীৰিক অভ্যাস হওক যিখিনি মেইনটেইন কৰিব লাগে, সেই সম্পৰ্কে বিস্তাৰভাৱে আমাৰ জিলা সৈনিক ৱেলফেয়াৰ লগতে তেওঁলোকৰ ষ্টাফৰ সকলে বিৱৰণী দি গোটেইখিনি কয়। আৰু এই আমি উলুবাৰী এক্স আৰ্মি এছ'চিয়েশ্যনৰ ফালৰ পৰা দুআষাৰমান বক্তব্য আগবঢ়োৱা হয়। গতিকে এইখিনি কৈ আজিৰ এই অনুষ্ঠানটো সুকলমে অনুষ্ঠিত কৰাৰ বাবে সকলোকে ধন্যবাদ জনাই আজি नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एस'स, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एस'स, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इन्स्टिट्यूटआ। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्लाबा जानाय, मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials,
Regular online and offline mock test. Make My Exam app. Flexible class timings. Doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।